So good morning, बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय। नै दिनै दङ आङो एसे जायगाखौ बेकग्राउन्डखौ नायनानै एसे हमनो हाखादों खोमा नङा होमबा नुबाय थाखायो नालाय। नै बिथां दङ जोंहा प्रडिउसार सिंगार जोंहा आदा साहस बिथां आरो लोगोसे जोंहा दा बावैसो सफैनो हाबाय बयजोंबो सिनायजानाय आनबक्सिं अलरेडि आनबक्सिं जोंहा फेमास बर'नि सिंगार लिरिक्स लिरग्रा सुर होग्रा आरो एखमबा मिउजिकखौबो गावनो कम्प'ज खालामो मिजिं बरगयारि जोबोद मोजां बिथांनि गाराङाबो मिथिखायोआनो बयबो नङा होमबा जों दा जमा लोगो मोनलायदों आरो हाय गाइस बेनो मेना जोंना स्टारिङा प्लेटफर्म होग्राया बेनो होदों नालाय बिदि आरो ना ओंखायनो जों जमा दङ दायो। आसा दा जमा जानायनि जाहोना जाहैबाय जोंहा दिनै बिथांजोनि रेकर्डिं फाइनाल लाबोनो दं आरो ना दोंसे गस्पेल मेथाइनि थाखाय फैगौ ख्रिस्टमासआव बरदिनावहाय बे मेथाइजों खोब मोसागोन होननानै आसा खालामदों आरो मेथाइआबो जोबोद मोजां ओमफ्राय बे मेथाइखौ लिरदों सुजुदों आरो बिथाङा गावबो खनफादों जोंहा साहस बिथां ओमफ्राय बिथाङा खनगोन नायलांबाय थादो खननायखौ नङा होमबा आशीर्बाद खालामबाय yes अके खालामगोनलै ने खालामनांगोन Perbunina mohima simple Perbunina mohima ho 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 Ada hey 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 Jumpa बे समाव जोंहा रेकर्डिंआ लाखांबाय जोब्बायानोसै हेपि बार्थडे आयो रे मा हेपि बार्थडे सासिनावले हेपि बार्थडे आदा प्रडिउसार सिंगार दिनै माने आङो आर्लियासनि स्टुडिअ फैदों मोनसे गस मिजिंबो दङ मिजिं हाय नायगोन All praise goes to Mr. Sahos Narzari. Oh, Ada, thank you Ada. Balai जानाय लोंनाय जाथोंसै नङा होमबा? Okay. Unboxing खालामदो. Wow, fried rice. You like it? Nice. Tinggalnya. Ada. Nah, bedor गोनां फैसाहाय. गोथाव बिनि गेजेराव चाउमिन मोनसेल' दङ आं चाउमिन जानो होननानै बिहरदों मोनसेथ' बे लाखाबाय फ्राइड राइस दिस इज द चाउमिन आइ होप बिदिया खवार हमय ना दायो जोंहा जानायनि सम सोलिदों मिजिं थिबाय बयबो अनसायगोन मेथाइखौ बरदिनाव मोसागोन होननानै
नङा होमबा बर्डिनाव मोसानांगोन सिख्लाफोर सेंग्राफोर मोसानांगोन ओमफ्राय लोगोसे मिउजिक भिडिअबो फैगोन होननानै एसे माने प्लेनिं दङ आरो नाथाय बेसेबांखिनि जाहैगोन ना जाहैया बेखौ उननि हाबाफारियाव जोङो फोरमायलायनोसै नङा होमबा दायो लाबोगोन होननानै आसा फारिदों आरो जेनेबा मिउजिक भिडिअ अके होमबा उनावहाय बर्डिन जानाय लोगो लोगो नोंथांमोननि थाखाय बे मेथाइखौ रोखायै फोसावना होनाय जासिगोन नङा होमबा रंजानो थाखाय अके बाय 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 गाइस